फार्स्ट जिनिसा जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट जायोब्ला जोंना बिटिआर आवहाय मोनसे डिलिमिटेशन जागोन एमसिएलए कन्स्टिट्युएन्सिनि डिलिमिटेशन जागोन 40टा कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय 60टा कन्स्टिट्युएन्सिसिम 60टा जाथारनांगौ नङा 60टासिम जोङो बेखौ लांनो हायो एनिथिं बिटुइन 54 55 60 सिम जोङो बोखोलांनो हायो आरो बेयाव मा जागोन दा जोंनावहाय बे मोनसे बर' जाति जनगोष्ठीनि माजाराव दावराव जादों नङा होमबा 40टा समस्थियाव जोंना 30टायानो एसटिनि थाखाय रिजार्भ बाव गुबुना गेलेनो हाया बांसिन बर'फोराल' गोलैयो बे 30टायाव सेकेन्डलि जोंना मोनबाया जाहैबाय जेनेरेल रिजार्भ मोनबाल' अपेन मोनबाल' सिटआव बयबो गेलेनो हायो बे अपेनावबो जों एसटिफ्रानो बांसिन गेलेहैयो ओंखायनो 60टा जायोबा जोंनाव जिहेतु 26टा जाति जनगोष्ठी दं बे जाति जनगोष्ठीफ्रा इलेक्सन गेलेनो खाबु